चैनल स नोंथांमोनखौ आंनि दैथुन बर' इउटुब चैनलाव गोबाव बानायनानै लाग्रोबाय स लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आनो जागोन बल खेला नायनाय आरोना ओमफ्राय दिनै बल खेलाखौ फाइनाल होननानै खोनादों बेनि थाखायनो बल खेला नायनोसै आरो बिदिबा आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै चले लोगोफोर नै आंबो थांनो न'निफ्राय ओंखारबाय आरोना बल खेलायाव थांनो सानदोंमोनब्ला आंनो लोगोफोर जेबो गैयाना Sarau sikla madi mohini dongo nanau sona Hungnibe belanibe berai ne tange ange nangko selega menegauba Nai konkri hore ange nang se Belas ba bol खेला ko नायनोसै आरोना दिनै फाइनाल होननाय खोनादों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम बल खेलाखौबो नोंथांमोना नुगोन स नोंथांमोना नायलांबाय थादो साइकेलजोंसो फैदों आरो आङो खाथि जाखायो आरोना जोंनि ओरै एसे बारलांबानो मोनबाय आरोना दै बारनांगौ जोंना ओरै बारनानै जाबाय ओमफ्राय बिसिना ओरै बारनानै जाबाय कुसुबिल होनना बुङो बे जायगाखौ कुसुबिल लारायनांसिगोन माबा बेलासिबासो एसे मोजां नुगौमोन आरोना लोगोफोर आंनि साइकेलखौ आं आखाइ नागारनानै सालायनो हायो आरोना ओमफ्राय आं मालायनि साइकेलखौ बांद्राय हाया आंनिखौ हायो आं नै आखाइ नागारनानै आं आखाइ नागारनानै सालायनो हायो आंनि साइकेलखौ ओमफ्राय आं मालायनिखौ हायालै मालायना एसे गावबो सालायबाय थाग्राखौ एसे आन्दाज मोनोना ओमफ्राय मालायनिखौदि आन्दाज मोनाना आं आंनियाव हायो आरोना सान्दुंजों ब्लार नुजोब्बाय लोगोफोर आंनि भिडिअ'खौ बांद्राय मोजां नुखानाय नंला नोंथांमोना दैबो बारलायनांगौ फैबाय दानाबा दैमा बारनोसै लोगोफोर नै दैमाबो बारलायनांगौ आरोना जोंना लोगोफोर नै दैखौ बारनांगौ ओमफ्राय बै मोसौ थानायनि ओमफ्राय बै लामाया ओरै दावखोलांनांगौ आरो बेखौनो मोनहैयो ज'बा दैखौ बारनोसै लोगोफोर नै दैखौ बारनो ओंखारबाय येस बारलांसै दानाबा दैखौ नै दैखौ बारनोसै लोगोफोर नै आं हारसिंसोना दैमा बारनायाबो गोरलै बादि नोंनि महर मोखां नायबाय थाथाव अनबाय थाथा दाउ मैना बादि नोंनि रायज्लायनाय गोदै सुदेम सना गोसोखौ आंनि सिमब्रेलांबाय नों फागुननि जावलिया बार जाना मोनसे दंबावो लोगोफोर बे दैमाखौ बारखांबानो आरो नैबे मोनसेखौ बारखांबानो बैनो आरोना बै लामाजों थाङो नोंथांमोना दैसा बारनायनि नोङो साराव सिख्ला मादि मोहिनी दङो नोंनाव सना फुंनिबो बेलानिबो
बेरायनो थाङो आङो नोंखौसो लोगो मोनगौबा नायखंख्रि हरो आङो नोंसोरनि लांगोना जा नोंखौनो नुहुरगौबा दैमानिफ्राय मोननै बारनांगौ आरो नै दिप दं एखे मोनसेल' नैबेयावबो गेजेराव दिप दं ओमफ्राय इयावबो दं बे दिप मोननै जायो आरोना दैमानिसिम बारखांबाय लोगोफोर थांजोबथारबाय बल खेलायाव सिबोजोबबाय खावसे सिबबाय दैसा बारनायनि नोङो जारौ सिख्ला मादि मोहिनी दङ नोंनाव सना माबोला सोरां गोनां जायो नोंखौनो नायहैबायनोनो उन्दुब्लाबो गोसोआव बायां थायो नोंखौनो सानै सानैनो सोरबाफोर नायफैबायदां सोरजोंबा थांफाबायदां साननानो आङो हरावबो उन्दुलाङा सानावबो थानो सुखुवा नोंनिनो खोथाखौ सानना सिख्ला मादि मोहिनी दङ नोंनाव सना फुंनिबो बेलानिबो बेरायनो थाङो आङो नोंखौसो लोगो मोनगौ लोगोफोर मोनथारसिगोन मोनबायानो जाबाय आरोना मोनबाय मोनथारसिगोन ओमफ्राय स्कुलजों हाबनोसै आं दानिया स्कुलजों ओरै हाबनानै ओरै थांसै लोगोफोरनो मोनफैबाय आं नैजों हाबनोसै आरो फाइनालि लोगोफोर आं बल खेलायाव मोनफैबाय नै बेनो बल खेलाया स' नोंथांमोना नायलांबाय थादो बल खेला गेलेनायखौ नायखंख्रि हरो आङो नोंसोरनि लांगोना जा नोंखौनो नुहुरगौबा गोसो बोरो आङो नोंनि महरावनो गोसो बोरो आङो नोंनि महरावनो मिनिखैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ मेगननि इसारा
फैफिनबाय खेलानिफ्राय स' लोगोफोर आं खेलाखौ नायबोजोबासै मानो होनबा मोनाद्रायगोन ना आं हारसिंसो फैखादों ओमफ्राय दैबो बारलायनांगौ होननानै थाब फैग्रोबाय आरो आं खेलाखौ नायबोजोबासै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै स' नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो मोजां जादोंना गाज्रि जादों कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय टेक केयार